जय मसी नायगिरि लोगो नोंथांमोन बे चेनेलाव बयखौबो बरायबाय। जेब्लानो जोङो मानसि माहारिनि गिबि पापनि बिसय सावरायो अब्लानो जोंनि मेलेमाव मोनसेल' बाथ्राया फैयो। बे बाथ्रायानो जादों जाहैबाय जे आदम हावाया रायथिनानै दिनखानाय फिथाइखौ जाबाय। नाथाय नोंथांमोना मिथिगौना आदमनि पाप जानाया मोनसे फिथाइ जानायावनो जोबनानै थाङाखै। बै जाथायनि उनाव एबा आन्दोआव आदमहा गासै मोनबा गोरोन्थि एबा मोनबा पाप दंबावोमोन जायखौ दिनैनि ख्रिस्टियानफोरा मावबाय थायो। बेनिखायनो अनजाग्रा नायगिरि नोंथांमोन दिनैनि बे 10 मिनिटनि भिडिअआव जोङो आदमनि बै मोनबा गोरोन्थिनि बिसय एबा बै मोनबा गोरोन्थिनि बाथ्राखौ नायगोन जेन जोङो जोंनि आत्मिक जिउखौ स्पिरिचुवेल लाइफखौ जों जेन गोगोम खालामनो हायो, जों जेन रैखाथि खालामनो हायो। बेनि थाखाय आदमनि बै मोनबा गोरोन्थिखौ नायगोन। बे गासै मोनबा बाथ्राखौ मोजाङै बुजिजोबनो थाखाय मिथिजोबनो थाखाय भिडिअखौ एसेबो स्किप खालामनानै थांनो नाङा, जोबजासिम नायगोन। दे अब्ला जों नायलांबाय थानि। आदमनि सेथि पाप एबा गोरोन्थि बेनो जादों जाहैबाय इसोरनि बोसोननि सायाव सन्देह खालामनाय। डाउटिंग गॉड्स वर्ड, परमेश्वर के वचन पर सन्देह करना। अनजाग्राफोर आदमनि गिबि पापानो जादों जाहैबाय इसोरनि स्पष्ट बोसोननि सायाव सन्देह खालामनाय। अनजाग्राफोर गोसोखांनो हागोन ने जागायजेननायनि 2:20 सिरियाव इसोरा माबायदि रोखा रोखायै बाथ्रा बुंदोंमोन। बै रोखा बाथ्राखौ आं नोंथांमोननो फरायनानै गोसोखांहोफ्लायनो हास्थायबाय। आन्थाय गाहाम आरो हामाखौ सिनायहोग्रा बिफांनि बिथाइखौ नोङो जानो नाङा, मानोना जे दिनाव नोङो बिखौ जागोन बे दिनावनो नोङो थैनो गोनां जागोन। अनजाग्रा ख्रिस्टनि बिसा नायगिरि नोंथांमोन, इसोरनि बे बोसोना, इसोरनि बे बुंनाया आदमनि थाखाय हावानि थाखाय स्पष्ट नङामोन ने? कमप्लिटलि रोखा रोखायै बेवहाय बुंखाथारदों। बेवहाय जेबो गोनो गोथोनि बाथ्रा गैया जे बेखौ जायोब्ला नों थैनोबो हागौ, थैयाबो जानो हागौ होननाय बेबायदि सोदोब गैया। बेवहाय रोखायै बुंदों बे फिथाइखौ जायोब्ला नोंसोरो जे दिनावनो जागोन बै दिनावनो थैगोन होननानै रोखायै इसोरा बुंखादों। नाथाय जेब्ला सैताना जिबौनि महर लानानै हावानियाव फैबाय आरो हावाखौ बुरखायफैबाय, अब्लाना आदमा बै समाव सिरि सिरि थाबाय, जेबो फिननाय होआखिसै। आदमा सैताननि नंखायखौ इसोरनि सैथोनिख्रुइबो देरसिन एबा गेदेरसिन साननानै लाबाय एबा खालामबाय आरो इसोरनि बोसोननि सायाव आदमहा डाउट जाबाय, सन्देह जाबाय जे इसोरा जे बुंदों जे बे फिथाइखौ जायोब्ला जानाय लोगो लोगोनो आङो थैगोन होननाय जिथु बाथ्रा, नोङो थैगोन होननाय बाथ्रा, बे बाथ्राया जानो हागौ नङा खोमा, आं बे फिथाइखौ जायोब्ला आं थैनाय नङा खोमा। बे सन्देहआ बिनि गोसोआव फैबाय आरो बियो बै खामानिखौ मावबाय। डेट मिन्स बियो जाबाय। अनजाग्राफोर जोंबो दिनै इसोरनि बोसोनखौ नागारनानै संसारनि बाथ्रा, सैताननि नंखाय बाथ्राफोरखौ जों जुदि फोथायोब्ला जोंबो दिनै बै आदमा मावनाय गिबि जि पाप दङमोन बै पापखौनो जोंबो मावनाय जायो। दिनै जोंनि इसोरनि बोसोननि सायाव सन्देह खालामनाया आलादा जानो हागौ। दिनै आङो नंखाय जुदि बाथ्रा बुङोब्ला पाप जानाय नङा खोमा, इसे जौ लोंनाया पाप जानाय नङा खोमा, इसे नंखाय बाथ्रा बुंनाया, इसे थाइसे खावनाया पाप जानाय नङा खोमा, बेफोरबायदि डाउटफोरखौ जों खालामनानै लायो। बेनिखायनो अनजाग्राफोर इसोरनि बोसोननि सायाव माब्लाबाबो सन्देह दाख्लाम। आदमनि नैथि पाप बेनो जादों जाहैबाय गावनि आत्मिक जिउनि बिबाननिफ्राय एरखेनाय। एबडिक्शन ऑफ स्पिरिचुअल लीडरशिप, अपने आत्मिक जिम्मेदारी से पीछे हटना। अनजाग्रा नायगिरि लोगो नोंथांमोन, इसोरा आदमनो एडेन बागानखौ नायनो थाखाय, जोथोन लानो थाखाय आरो गावनि बिसि हावाखौ दैदेननो थाखाय बिनो बिबान होदोंमोन। जेब्ला सैताना जिबौनि महर लानानै हावाखौ बुरखायबाय थादोंमोन बै समाव आदमा बहा दङमोन? अनजाग्राफोर नोंथांमोना मिथिगौना? बाइबेला बे बिसयाव जोंनो रोखायै फिननाय होयो। बै समाव आदमा हावाजों लोगोसे एबा हावानि सेरावनो दङमोन, जेरावहाय जोङो जागायजेननायनि 3:6 सिरियाव मोनो। आरो जेब्ला सैताना हावाखौ बुरखायबाय थादोंमोन बै समाव आदमा सेराव दङमोन आरो सिरि सिरिसो थाबाय थादोंमोन, जेबो बाथ्रा बुङाखैमोन। बियो गावनि बिसिनि पाप मावनायखौ नुनानैबो हमथायाखसै बै समाव, आरो बियो बागानखौबो जोथोन लायाखसै। आत्मिक जिउनि बिहा जि बिबानफोर दङमोन, स्पिरिचुवेल लिडारशिपनि जि बिबानफोर दङमोन, बै बिबानफोरखौ बियो मावाखसै, बियो नागारबायसो। दिनै जोंनि ख्रिस्टियान नखरनि गोबां हौवाफोरा गावनि नखरखौ स्पिरिचुवेल लिडारशिपखौ लानानै दैदेनलांनो नांगौमोन। दिनै जोंनि नखराव आरज खालामनायखौ दैदेननो नांगौमोन। दिनै जोंनि नखराव बाइबेल फरायनाय, जोंनि गथ'फोरनो बाइबेल फरायनायखौ, जोंनि नखर गिर्जा लानायखौ, बेबायदि स्पिरिचुवेल लिडारशिप बिबानखौ लानानै जोंनि नखरखौ दैदेननांगौमोन। नाथाय बेफोरबायदि बिबाननिफ्राय गोबां ख्रिस्टियान हौवाफोरा एरखेनानै दङ। अनजाग्राफोर, जोंबो जुदि दिनै स्पिरिचुवेल लिडारशिपनिफ्राय एरखेनानै दङब्ला जोंबो बै आदमनि मावनायखौनो मावनाय जादों। अनजाग्राफोर, जोङो थांदोनि थामथि बाथ्रा फारसे, बेनो जादों जाहैबाय इसोरखौ नागारनानै मानसिखौ गोजोन होनाय।
प्लीजिंग मैन ओवर गॉड, परमेश्वर से बढ़कर मनुष्य को प्रसन्न करना। अनजाग्रा नायगिरि नोंथांमोन, आदमनि थामथि गिदिर पापानो जादों जाहैबाय इसोरनि आज्ञाखौ नागारनानै, बोसोनखौ नागारनानै गावनि बिसिनि हावानि बाथ्राखौ नाजावनाया। जेब्ला हावाया दंफांनिफ्राय बै फिथाइखौ खानानै आदमनो होफैदोंमोन, बै समाव आदमा अलरेडि मिथिखादोंमोन दि जे बियो गोरोन्थि जादों एबा बियो गोरोन्थि जाबाय होननानै आदमा मिथिदोंमोन। नाथाय बियो इसोरखौ बोराब होनायखौसो मोजांसिन होननानै साननानै लाबाय। जेरावहाय बियो गावनि बिसिखौ बाधा होनो नांगौमोन, नाथाय गावनि बिसिखौ बाधा होआलाफानो बियो इसोरखौ बोराब होनोसो एबा इसोरखौ बोराब होनायखौसो बियो मोजां मोनसिनबाय। बियो इसोरनि अननायनिख्रुइबो गोजौसिनाव हावानि हास्थायनायखौ गोजौसिनाव दोनबाय। जेब्ला जों ख्रिस्टियान जिउ खुंनायाव समाजखौ, लोगोफोरखौ, नखरफोरखौ जों जेब्ला गोजोन होनो हास्थायो आरो गोजोन होनो हास्थायनायजों इसोरनि जि आज्ञाफोर दङ, इसोरनि बोसोनफोर दङ, बै बोसोनफोरखौ नागारनानै एबा कमप्रमाइज खालामलायनानै जेब्ला जोङो खामानि मावो, अब्लाना जोङो बै आदमनि मावनाय बायदि जायो। अनजाग्रा नायगिरि नोंथांमोन, आदमा जेरै गावनि बिसिखौ गोजोन होनो थाखाय इसोरनि आज्ञाखौ सिफायदोंमोन, इसोरनि आज्ञाखौ नागारदोंमोन, बियो आदमनि थामथि गिदिर पापमोन। अनजाग्राफोर, जोंनि जिउआवबो जेन बेबायदि दाजाथों। सोरखौबा गोजोन होनो थाखाय जों गिर्जा नागारनाय, सोरखौबा गोजोन होनो थाखाय माबा मोनसे नंखाय बाथ्रा बुंनाय, बेफोरबायदि जेन दाजाथों। नाथाय जोंनि गोजोन होनाया गिबियावनो इसोरखौ गोजोन होनाय जाथों। ब्रैथि बाथ्रा बेनो जादों जाहैबाय इसोरनि उपस्थितिनिफ्राय खारनाय, रानिं अवे फ्रम गड्स प्रेजेन्स, परमेश्वर की उपस्थिति से भागना। अनजाग्रा नायगिरि नोंथांमोना गोसोखांनो हागोन ने, आदमा पाप मावनायनि उनाव मा खालामदोंमोन? अनजाग्राफोर, आदमा पाप मावखांनायनि उनाव पापनि उनदाहा खालामाखसै, पापनि निमाहा बियाखसै। उसने अपनी गलती मानकर तौबा नहीं की। जागायजेननाय 3:9 सिरिनि बायदिब्ला आदम आरो हावाया मा खामानि मावदोंमोन? बेनो जादों जाहैबाय आन्थाय सान रोमो रोमो जानायाव बिसोरो बारिनि भितोराव फोरबु इसोरनि थाबायनाय सोदोब खोनादों। अब्ला आदम आरो बिनि बिहिया फोरबु इसोरजों नुजानो हास्थायाखै, बिनि जुनै बिसोरो बारिनि भितोराव खारखोमादोंमोन। अनजाग्राफोर, आदमा मा खालामदोंमोन बै समाव जेब्लानो पाप जाबाय, गोरोन्थि जाबाय? आदमा सानाखसै आं निमाहा बिनो नांगौ, आंहा गोरोन्थि जाबाय होननानै। नाथाय बिनि उल्थायै आदमा मा खालामखो? बियो इसोरनि नोजोरनिफ्राय खारखोमानो हास्थायबाय। आदमा मिथियाखसै इसोरा जे सर्ब शक्तिमान, सर्ब व्यापी, जेरावबो थाग्रा, गासैखौबो नुग्रा, बे बाथ्राखौ बियो मिथियाखसै। आरो मिथिनानैबो मिथियै बायदि जानो हागौ आदमा खारखोमानोसो हास्थायबाय आरो खारखोमानायखौ जों नुनो मोनदों। अनजाग्राफोर, पापा जोंखौ इसोरनिफ्राय गोजान खालामो। नाथाय अनजाग्राफोर, गियानि सुबुङा बिसोरसो जायफोरा पाप मावनायनि उनावबो खारनानै थाङा, इसोरनिफ्राय गोजान जाया, नाथाय गावनि गोरोन्थिखौ इसोरनियाव लानानै फैयो, निमाहा बियो। अनजाग्राफोर, बेनिखायनो जोंनि जिउआव गोरोन्थिफोर जानो हागौ, पापफोर जानो हागौ, नाथाय खारनो नाङा, दोनखुमानो नाङा, नाथाय इसोरनि सेराव फै आरो निमाहा बिफै। अनजाग्राफोर, जोंनि जिउआव जेब्लानो गोरोन्थिया जायो, आदम बायदि खारखुमानो नाङा। दानाब्ला फैदो बाथि बाथ्रा फारसे, बेनो जादों जाहैबाय गुबुनखौ दोषी खालामनाय, दायनिगिरि खालामनाय। ब्लेमिंग आदार्स, अपनी गलती दूसरों पर मोड़ना और दोष लगाना। अनजाग्राफोर, बे बाथि नम्बरनि जिथु पाप दङ, बे पापा आदमनि थाखाय गोबां दुखु नांथावना पाप। आरो बे पापानो जादों जाहैबाय अहंकारनि पाप, दोषी खालामनायनि पाप। आरो बै समाव इसोरा आदमखौ सोंदोंमोन। अनजाग्राफोर, बे गासै बाथ्राफोरखौ नोंथांमोननो इसोरनि गोथार बोसोननिफ्राय थोंजोङै फरायना होनो हास्थायबाय। जागायजेननायनि 3:12 सिरि, जे बिफांनि बिथाइखौ नोङो जानो नाङा होननानै आङो बाधा होदों, नोङो बिखौनो जाबाय नामा? अब्ला आदमा होनदों, नोङो जे हिनजावखौ आंजों थाफानो होदों, बे हिनजावानो आंनो बे बिफांनि बिथाइखौ जानो होनायखाय आङो बिखौ जाबाय। अनजाग्राफोर, बेवहाय जोङो मिथिनो मोनबायना जे आदमा थोंजोङैनो सोरखौ दोषी होखो? जायखौ इसोरा सोरजिदोंमोन, जि हावा, बै हावाखौ दोषी खालामबाय। आरो इसोरनि सोरजिनाय बै हावाखौ दोषी खालामनाय माने इसोरखौबो दोषी खालामनाय जाबाय। अनजाग्राफोर, थिग बेबायदिनो जोंनि गोरोन्थिनि थाखाय, जोंनि थासारिनि थाखाय, जोंनि माबा मोनसे जेंनानि थाखाय जों जुदि सोरखौबा जों जुदि दोषी खालामोब्ला एबा इसोरनि सोरजिनाय बै सानफोरखौ जुदि दोषी खालामोब्ला, जोङो जोंनि जिउआव जि पश्चाताप, उनदाहा खालामनायनि जि सम, जि खाबुफोर दङ, बै खाबुफोरखौ जों खोमानानै लायो। बेनिखायनो अनजाग्रा नायगिरिफोर, जेब्लानो जोंहा गोरोन्थि जायो, जोङो गुबुनखौ दोषी खालामनो नाङा, जों लोगो लोगोनो निमाहासो बिनो नांगौ जे आंहा गोरोन्थि जाबाय होननानै, नाथाय दोषी खालामनो नाङा। अनजाग्रा नायगिरिफोर, बेफोरनो जादोंमोन जाहैबाय आदमनि मोनबा गोरोन्थि, जाय गोरोन्थिफोरा आदमनि गोसोनिफ्राय जोनोम जादोंमोन आरो बियो गोरोन्थि मावदोंमोन। नाथाय अनजाग्रा नायगिरि, ख्रिस्ट'नि बिसा नोंथां
नोंथांमोन जोंनि थाखाय मोजां बाथ्राया बेनोदि जे जिसु ख्रिस्टनि गेजेरजों जोङो निमाहाखौ मोनो जेब्लानो जोङो बिनियाव खर' गंग्लायै गुरै जानानै फैयो उनदाहा खालामो जों गासै गोरोन्थिनि निमाहा मोनो एबा पापनि निमाहाखौ मोनो सेथि गिबि आदमा पाप लानानै फैदों नाथाय मानसि महरै फैनाय जे इसोर जिसु ख्रिस्ट बिनि गेजेरजों जोङो निमाहाखौ मोनो अनजाग्राफोर दिनैनि बे भिडिअआ नोंथांनि थाखाय बोर गोनां जाबायब्ला मोनसे लाइक होदो आरो भिडिअखौ शेयार खालामदो आरो चेनेलाव गोदान फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो फिन उनाव जों लोगो मोनफिनबावगोन दिनैनि थाखाय बेसेनोसै मे गड ब्लेस इउ अल थेंक इउ